हेल' गाइस खुलुमबाय बयखौबो गिबियावनो बयखौबो आं बरायहरनाय जाबाय गोबाव समनि उनाव दिनै भिडिअ बानायफिननाय जाबाय बेनिफ्राय दिनैनि बे भिडिअआव आङो रिएक्सन खालामनो नागिरदों आरबि प्रडाक्शननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ मानोना आरबि प्रडाक्शननि इउटुब चेनेलाव गासिबो साबस्क्राइब खालामनायानो जाबाय बांसिन बर'फोरा ओमफ्राय गासिबो नुजोब्बायानो जानांगौ नोंसोर आरो बेयाव दालागि 2 लाखनि बारा जाबाय भिउसआ अब्लाबो आं बेखौ रिएक्सन खालामनो नागिरदों नोंथांमोना नायनोबा नायफादोबानो जाबाय जागायनोसै माबायदि नायनोसै आरबि प्रडाक्शन बिरै बिरै गोसोआ वाव सिनारिया आन्दामान ग्रेसिया गोदान नामा गोबां नुदों फिउचारखौ गाइड लादोंना बियो किउटथार गोसा ग्रेसि नामा ग्रेसिनि so cute Wow, what a song! Mas kiri kita Kenapa kita? Itu kenapa sih dunia dunia? Kalau muka pusta mentasi, siapa yang muka? Gajah lat naik. Allah berhindir ni. Boleh kita lihat wajah ni apa orang ni apa? Pada dari sini jangan nak kita ni. Enggak rasa, apa? Lihat, kalau sih. Ini macam apa saja. Wow, island Boreal, Andaman. Orang Andaman nak tinggi aku kau, orang yang. Biar lagu ni kita Andaman, ada orang lagu ni kita. Nah tu yang luar asal lah. Wow.
मार साफा खालामबावाखै वाव बिराद क्लियार drone shot udah marah lagi istilahnya. Studying Lingsaran Grace lagi mencoba juga singer Pulog and Hina lyrics Rex juga Rex koreografer Purno Bosumtari cinematography aerial and post production sebagai Orgueri makeup artist ada mana Bijana Bromo costume designer Pallavi Ria Bromo producer Ria Bromo so video जोब्बाय ini मोजां मोनदों एसे डेभेलप जादों बर'नि भिडिअफोराबो दानिया माने एसे बाजेटआ बारा जाबाय आरो आरबि प्रडाक्शनाथ' बारा जाखायो हेभि बाजेटआ एसे मोजां हेभि जाखायो भिडिअफोराबो केमेराफ्राबो मोजां जायो ओमफ्राय लिंसारखौबोथ' लिंसार बुंनो नांखाया बेथ' एक्टिंआवबो रोंखागौ ओमफ्राय फिल्माबो मोजां जाखायो माने एक्टिंफोरा एक्सप्रेसनफ्राबो मोजां जायो ओमफ्राय दायो आगोल एसे मोदोम जादोंमोन दा डाइट लानायखाय एसे हामख्रेंख्रें जादों ओमफ्राय मोखाङा एसे फिसा जादों ओमफ्राय बडियाथ' थिगैनो दं मिडियाम जाना दं बडिया बिदिनो जानांगौ ओमफ्राय मोखाङा एसे फुसा जाबावनांगौमोन आंनिबा मानो होनबाथाय बांसिन किउटसिन नुयो इखौ दा एसे हामनायखाय एसे गथ'थ' नुदों आरो एसे अब्लाबो थिगैनो दं मोजां नुदों ओमफ्राय ग्रेसिया इनि फार्स्ट होनाय भिडिअआ आं हले इनि भिडिअ नुफेराखै खिन्थु बेनि फार्स्ट होना ओमफ्राय किउट नुदों आं हले मानसिखौ समायना नुदों बिउटिफुल ओमफ्राय सासे सिंगारखौ आङो सिनाया अब्लाबो सल'खौ मोजां खोनादों ओमफ्राय रमान्टिक जादों सल'आ सिनारिया मोजां जादों लकेसना मोनसे ल'बाबो अब्लाबो मोजां नुदों आरो जायखिया नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव अब्ला दिनै बे भिडिअआ बेखिनियावनोसै थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि